खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुनोदय स्किमनि बागै माखासे गोनांथार आपडेट हरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना गोबांनो दाख्लै बावैसो अरुनोदय स्किमनि थाखाय गोदानै एप्लाइ खालामदों। दा बेनिखायनो नोंथांमोननि नामा माब्ला बेनिफिशियारि लिस्टआव फैगोन, माब्लानिफ्राय नोंथांमोना अरुनोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन, आं बिनि बागै नोंथांमोननिसिम आपडेट हरनो नागिरदों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना दायो गोदानै एप्लाइ खालामनो हागोन ना हाया, आरो जुदि हायोबा नोंथांमोना बहा थांनानै एप्लाइ खालामहैनो नांगौ, आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों। बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम अफिसियेलि नायनानै खोन्थाहरनो सानदों जोंनि नैबे बिटिसिआव बेसेबांसो पार्सेन्टेजआ अरुनोदय स्किमनि जोंहा खामानिया जानानै थांखो एबा जानांगौ दङ, आं बेखौ खोन्थाहरनो सानदों। बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम खावलायनायबो थाग्रोबाय दे, नोंथांमोना गासिबो अननानै गिबियावनो नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबेखौ खोन्थाहरग्रोनोसै। नैबे बेनिफिशियारि लिस्टनि बागै जेनेबा जायफोर नोंथांमोना एसे सिगाङाव एप्लाइ खालामनाय, जायफोर नोंथांमोना दाख्लै बाव एप्लाइ खालामनाय, दा नोंथांमोननि बेनिफिशियारि लिस्टआ नैबे जानुवारि मासावनो फैगोन। नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया। जानुवारि मासावनो नोंथांमोननि नामा बेनिफिशियारि लिस्टआव फैनानै नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखआव नैबे अरुनोदय स्किमनि 8,000 फैसाखौ नोंथांमोनाबो मोननो हागोन। नाथायबा मोनसे खोथा, नोंनि बे आधारा भेलिड जानांगोन। आधारा भेलिड जानांगोन माने आधारनि नामफोरा थिग थानांगोन, बिनिफ्राय नोंनि बे रेशन कार्डजों नामा मिलायनाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हागोन। जोंहा बेबादि मिसमेच जानायनि थाखायनो नोंथांमोननि नामा बेनिफिशियारि लिस्टआव हाबनायबाबो दाख्लै बावै नोंथांमोना अरुनोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायाखै। बेनो जोंहा मोनसे गिदिर प्रब्लेम जानानै फैदों आरो। दा बेनिखायनो जेनेबा जायफोर नोंथांमोना नैबे गोरोन्थि जानायफोरखौ मावनानै लाबायबा, जेरै नोंनि बे बेंक पासबुकआव नोंनि नामा बेलेग थानाय, बेफोरखौ नोंथांमोना सुद्रायनानै लाबायबा, आधारनि नामफोरखौ कारेक्सन खालामबायबा, रेशन कार्डआव जेरै दं बेबादि खालामना लाबायबा, नोंथांमोना मोनखासिगोन। जेनेबा गासिबो डकुमेन्ट्सआव नोंनि नामा थिगानो जाजोब्बायबा नोंथांमोना अरुनोदय स्किमनि नैबे 8,000 फैसाखौ फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोननो हाखागोनखा। नोंथांमोना जेबो टेनसनखौनो लानाङा। आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना गासिबो थिगखामोन, जेनेबा फैसाया अब्लाबो नोंथांमोननिया हाबाखैमोन, नैबे डिसेम्बरनि 12 तारिखआव जेब्ला सोदोंमोन हाबाखैमोनबा नोंथांमोना निस्सय गावबागावनि ब्लक अफिसाव नोंथांमोना थांनानै बुंहैबाय जानांगौ, एबा नोंथांमोना खामानिखौ मावनानै लाबाय जानांगौ आरो। बायदि जोंहा प्रब्लेम जानानै फैदोंमोन। निस्सय नोंथांमोना जायफोर मोननो हायाखै, गासिबो थिग जानायनि उनावबाबो नोंथांमोना नैबे 8,000 फैसाखौ मोननो हाखागोनखा। नाथायबा नोंथांमोना बेबादि होननानै थानो नाङा, जेनेबा आंनाथ' गासिबो थिगानो गोजामोन, नाथायबा आङो 1250 फैसाखौ थांनाय डिसेम्बरनि 12 तारिखआव मोननो हायासै होननानै नोंथांमोना ओरैनो न'आव जिरायना थाबा मोननाय नङा। नोंथांमोना ब्लगाव एसे खबर लायोबानो जाबाय, आंना बेबादि जादों, फैसा हाबाखै आंनिया होननानै नोंथांमोना बुंहैबानो जाबाय। अब्लासो नोङो मोननो हागोन। बेबादि नङा नोङो मोननो हागोन होननानै सानना लाखाबा बेबादिबा जानाय नङा। नोंथांमोना 8,000 फैसाखौ लस खालामना लानाय जागोन। दा बेनिखायनो ब्लक अफिसाव नोंथांमोना बयबो थांबानो जाबाय। दा बेनिफ्राय गोदान एप्लाइआ जोंहा दायो बायदि बायदि माबायावनो जागासिनो दङ। समस्थिफ्राव जोंहा जागासिनो दङ, गुबुन गुबुन बायदि बायदि समावबाय गुबुन गुबुन जोंहा समस्थियाव दायो जोंहा एप्लाइ खालामनाया जागासिनो दङ। जोबाखै। बेबादिनो 3,000 4,000 अरुनोदयनि थाखाय जोंहा दायो एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दं आरो। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो अरुनोदय स्किमनि थाखाय गोदानै एप्लाइ खालामनो सानदोंबा, एबा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामाखै, नोंथांमोननियाव रेशन कार्ड दङबा एप्लाइ खालामनो थाखाय बिसिडिसि अफिसाव थांनानै खबर लाहैबानो जाबाय। जेनेबा जोंनि नैबे बिटिसिनियाव एप्लाइआ जोबगोना जोबाखै नोंथांमोना मिथिनो थाखाय बिसिडिसि अफिसाव नोंथांमोना खबर लाहैबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नाथायबा बेनो आरो जोंनि नैबे आसामावनो बेलेग बेलेग जोंहा समस्थियाव दायो एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ। दा बेनिखायनो नोंथांमोननि समस्थियावबा एप्लाइ खालामनाया जागोन ना जायाखै ना जोबखो, बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय बहा थांनांगोन, बिसिडिसि अफिसाव थांनानै नोंथांमोना खबर लाहैबानो जाबाय। दा बेथ' जाहैबाय जोंहा गोदान एप्लाइआ। दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दायो जोंनि नैबे बिटिसिआव बेसेबांसो खामानिया फुरा जाखो, आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै। मानो होनोबा जोंहा आसाम सरकारा टार्गेट होयो, नैबे समस्थियाव एबा नैबे डिस्ट्रिक्टआव गासै नैबे 1000 जन मानसिफ्रा अरुनोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौ होननानै जोंहा आसाम सरकारा टार्गेट हरदों आरो। दा बे टार्गेटआ जोंहा बेसेबांसो कमप्लिट जाखो, आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों। बेनो जाबाय जोंनि बिटिसिनि अरुनोदय स्किमनि स्टेटासआ 10 डिसेम्बर 2025 सिमाव जोंनि नैबे बिटिसिआव बेसेबांसो खामानिया जाखो जोंहा बेहाय होनाय दङ दे। जेरै नोंथांमोना नायोबा नुनो हागोन, नै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासै 80% जोंहा अरुनोदय स्किमनि खामानिया जाबाय, आरोबाव जोंहा 20% दंबावो गासै टार्गेटआव आरो। जेनेबा 1,52,015 मानसिफ्रा अरुनोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौ। दा बेनि गेजेराव दायो बेसेबांसो मानसिफ्रा मोननो हादोंनो, 1,20,000नि बांसिन मानसिफ्रा दायो अरुनोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनगासिनो दङ। दा बेनिखायनो आरोबाव
30,000सोनि बारा मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनबावनांगौ दङ। दा बेनिफ्राय ओभारअल नायोबा 80% थांबाय आरो। दा बेनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टखौबो नायदो नै नोंथांमोना टारगेट बायदियै 1,26,820 मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौ। दा बिनि गेजेरावनो मात्र दायो 1,10,000नि खाथियाव दायो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनबाय। आरोबाव माने 20,000सो मानसिफ्रा एबा 15,000सो मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनबावनांगौ दङ। ओभारअल नायोबा 80% जाबाय आरो 86%, 80 नङा 86%सिम जोंहा सहैबाय 100%आव। बिनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टआव जोंहा दायो बेसेबां टारगेट होनाय दङ सरकारनि बायदिबा 68,410 मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौ। दा बेनि गेजेराव 60,000नि बारा जोंहा मोनबाय। दा बेनिखायनो 89%सिम जोंहा खामानिया जाबाय आरो चिरां डिस्ट्रिक्टआव एबा मुलाम्फाखौ मोननो हाबाय। दा बेनिखायनो नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव आरोबाव 8,000सो मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनबावनांगौ दङ। दा बेनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनिखौ नायोबाबो टारगेट बायदिबा गासै खैजन मानसिया मोननांगौनो बाक्सा डिस्ट्रिक्टआव 68,410 मानसिफ्रा मोननांगौनो बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो। दा बेनि गेजेरावनो 60,000नि बांसिन मानसिफ्रा दायो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हाबाय। दा बेनिखायनो 89%सिम जोंहा खामानिया जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो। आरोबाव 8,000सो मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ बाक्सा डिस्ट्रिक्टआव मोनबावनांगौ दङ। दा बेनिफ्राय तामुलपुर डिस्ट्रिक्टआवबो थिग बेबादिनो टारगेट बायदियैबा तामुलपुर डिस्ट्रिक्टआव 68,410 मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौ। दा बिनि गेजेरावनो गासै दायो 61,000निबो बांसिन मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनबाय। दा बेनिखायनो आरोबाव नैबे तामुलपुर डिस्ट्रिक्टआव 7,000सो मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनबावनांगौ दङ। दा बेनिखायनो ओभारअल नायोबा 90% माने टारगेटआ फिलआप जाबाय। आरोबाव 10% दंबावो कमप्लिट जानो थाखाय। दा बेनिखायनो जोंनि नैबे बिटिसिआव नायोबा ओभारअल जेनेबा टारगेट बायदिबा खैजन मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौनो जोंनि नैबे बिटिसिआव 4,84,065 मानसिफ्रा जोंनि फुरा बिटिसिआव अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौनो। बे जाहैबाय जोंहा आसाम सरकारा होनाय टारगेट। दा बे टारगेटखौ नायोबा गासै दायो बेसेबां मानसिफ्रा मोननो हागासिनो दंनो 4,12,000निबो बांसिन मानसिफ्रा दायो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ जोंनि नैबे बिटिसिआव मोनगासिनो दङ। ओभारअल नायोबा 80% जोंहा दायो कमप्लिट जाबाय। आरोबाव जोंहा 15% दंबावो नैबे अरुणोदय स्किमनि जोंहा मुलाम्फा मोननांगौआ। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाबाय जोंहा दायो डिजिटाइज खालामनाय जागासिनो दङ। आधारफोरखौ भेरिफाइ खालामनाया जोंहा सोलिगासिनो दङ। दा बेनिखायनो नैबे माबानि सिगां फेब्रुवारिनि सिगाङावनो नोंथांमोननि गासिबो कमप्लिट जाजोबगोन बे टारगेटआ। जेरैबायदि नैबे प्रमसन लायलांबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा जेरैबायदि बिटिसिआव टारगेटखौ हरदों अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि बिथांमोननिसिम माने सोर मोननांगौ बेसेबांसो मोननांगौ बेखौ जा टारगेट हरदों। दा बेयो कमप्लिट जागोन ना नैबे जानुवारि मासावनो जाजोबगोन। जायफोर नोंथांमोना दाख्लै एप्लाइ खालामनाय एबा जा एप्लाइ जोंहा दायो जादोंबाबो नोंथांमोनाबो माने नैबे फेब्रुवारिनि 20 थारिखआव अरुणोदय स्किमनि 8,000 फैसाखौ बयबो मोनजोबनो हाखागोनखा आरो। नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। बे जाहैबाय जोंहा थांनाय डिसेम्बरनि 2025 थांनाय डिसेम्बर 10 थारिखनिनो जोंहा बे मोनसे स्टेटासमोन आरो। नाथायबा दासिमहालागैथ' माने कमप्लिट जाहां जाहैबाय जानो हागौ। गोबां दायो सिङाव खामानिया जाबाय जानो हागौ। कारेन्ट दायो माबादि जानानै दं आं बिनि बागै जेबो बुंहरनो हाया। जेबो आपडेट मोननो हानाय जायाखै। दा जिखियानो जाया माने नैबे जानुवारि मासावनो माने 95, 96 बेबादि पार्सेन्टेजआ कमप्लिट जाहैखागोन आरो। एफा एनैयाथ' थाहैबावगोन। दा बे एफा एनै थानाया नैबे आसामनि MLA नि इलेक्सननि उनावसो जोंहा बे कमप्लिट जागोन। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनायमोन नोंथांमोनाबो एसे खबर लाबाय थानांगोन। जेनेबा नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेफोरखौ एसे नोंथांमोना सोंलुबाय थानांगोन आरो BCDC अफिसफ्राव थांनानै खबर लानांगोन। अब्लासो जागोन। नङाबा नोंथांमोना मिथिनाय नङाबो जानो हागौ आरो। जेनेबा नोंनिया मा प्रब्लेम जाखो बोरै जाखो रेजेक्टसो खालामजाबाय नामा बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो थाखायबो नोंथांमोना थांनो नांगोन BCDC अफिसाव। आरो सेलेक्ट जानाय जायोबो खोथा जोंहा थागोन। आरो बेथ' जाथावना नङा दे। जेनेबा नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनायानो मोननो हागोन सेलेक्ट जागोन बेबोथ' नङा। नोंथांमोनखौ नायगोन बिथांमोना मोनथावना नंगौना नङा बिनि उनावसो नोंनि नामखौ बेनिफिसियेल लिस्टआव सेलेक्ट खालामना होनाय जागोन। थिग बेबादिनो जुदि सेलेक्ट जायोबा नोंथांमोना मोनगोन आरो। दा बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो थाखायनो खबर लाबाय थादो आरो जाहाथे नोंथांमोना सेलेक्ट जानो जायाखै बेखौ मिथिनो हायो। दा बेखिनियावनो नोंथांमोना बयबो भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो। माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा गोदान एप्लाइ खालामनायाथ' जोंहा जाखागोनखा बे MLA नि इलेक्सननि उनावनो। दाबो जोंहा बेलेग समस्यायाव जागासिनो दं। आं नोंथांमोननिसिम दहायबो बेखौ बुंबाय। दा बेनिखायनो नोंथांमोनाबो जायफोर एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना BCDC अफिसाव थांनानै खबर लाहैग्रोबानो जाबाय एप्लाइ खालामनाया जोबगोन ना जोबाखै बिनि बागै।
बुंनाया बारा जालायलाङासै जोबोद थान्दा नालाय बोथोरानो मायाबा बुंनांगौआ मायाबासो आंना बुंफ्लांलांगासिनो दङ बोरैबा बोरैबा जालायलांगासिनो दङ दा जेबो नंला दे जिखियानो जामानो नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों बेखिनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना बयबो शेयार खालामदो आरो बेनिफ्राय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों